थाब खालाम गै ट्रेना फैगासिनो दं। आइ बे बाराव आं गामियावनो दान मोननैनि थाखाय थागोन ना? औ फिसा दान मोननै आंनि राजा सफैबाय नै। आबै बे बाराव आं गासै दान मोननै थागोन। अब्ला जोबोद मोजां जागोन। थाब हम वाह थाइजौआ बेसेबांबा गोदै। दाथ' जागायजेननायसो। नोगोराव बेबायदि फुख्रि गैया। बेनिखायनो गामिया साबसिन। मानसिफोरा बुङो बेयाव मोनसे धोन दं होननानै। थौ अब्ला नायगिरनि। सोर दं बेयावनो? गं बयबो हरखाब। रैखा मोनबाय। ओइ बेयाव माबा मोनसे दङ। थाबैनो बख'दो। आंनाव बिनि साबिया दंनाय। नोंनियाव नामा? बेनो जोंनि गुबै धोन। बेयो सनानिख्रुइबो बेसेन गोसासिन। फैगौ गोलोम बोथोराव आरोबाव फैफिन। जागोन फैथारगोन। बोसोर बारलाङो नाथाय सैथो गोसोखांथिफोरा माब्लाबाबो गोमोरना लांनाय समफोरासो रां नङा।